Disclaimer गिबियावनो मिथिनाय जायो बे भिडिअखौ 18 बोसोरनि गाहायनि मुनुसमाया फिसाफोरा आरो जायफोरानोखि दासिमबो मिया खालिफा आब' आरो जनि सिन्हादानि फेमिलि फिल्मखौ दासिमबो नायनो पारमिसन मोनाखै बिसोर बे भिडिअनिफ्राय एसेबां गोजानाव था जेसेबांनोखि आजिखालिनि सिख्लाफ्रा बाइक गैयि महर गैयि सेंग्राफोरनिफ्राय गोजानाव थायो मानोना बे भिडिअआव माखासे पाब्लिक प्लेसाव बाहायबा सेन्डेलनि माला गानो जानाय रावफोर बाहायनाय जादों गोजोन्थों स' गाइस होमबा फैदोलाय दिनै 16 फेब्रुवारि लायनो मा गार्लफ्रेन्डआनो गैया दासिमबो सिंगल दं नालाय बेयावबो 14 फेब्रुवारिखौनो बावलायलाङो स' होमबा फैदोलाय दिनै 14 फेब्रुवारि 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन डे स्पेसियेल मानिनोसैलाय बिगुर मालायनि सुम्मा सुम्मि मालायनि खुदुमला खुदुमलि सिगांनि भिडिअफोरखौनो नायनानै दिनै रिएक्सन गोसोखौ गोजोनग्लायनाय लानोसैलाय बिगुर बे 16 फेब्रुवारि माबा 16 फेब्रुवारि लायनानै माबा 16 जाफ्लांबाय थायो बे 14 फेब्रुवारिया बिगुर ओरैनो सेंग्रा सिंगल सेंग्राफोर थानाय गार्लफ्रेन्ड मोनि सेंग्राफोरखौ माबा मेगन साहोनो थाखायसो फैयो बिगुर आंनि सोलिनायमोनबाथ' जेरै फेब्रुवारि मासनिफ्राय 30 आरो 31खौ बोखारनानै गारहरदोंना बेबायदिनो 14 फेब्रुवारि गैयै 14 फेब्रुवारिखौबो बोखारनानै गारहरदोंमोन आं बिगुर बिनि उनाव 14 फेब्रुवारि गैयै मास बानायगौमोन आं बिगुर 14 गैयै मास दासान्दि बिगुर वाट्सएपआव मोनसे मेसेज एकदम सोलिलागासिनो दङ फरवार्ड बानायलागासिनो दङ बेयाव बानायलाय बिगुर बै सिंगेलाव जा एस दङ सिंगेलनि सिगांनि लेटार एसखौ बोखारनानै नोंसोरो नोंसिनि नामनि सिगांनि लेटारखौ सिगांनि हांखोखौ लगायनानै ला होनलायनानै बिगुर थेवबो आङो आंनि सिगांनि नामखौ बै सिंगेलनि जायगायाव बोखारनानै होयोबाबो आं एम स्टिल सिंगेल बेन्जन मेरा सिंगेल होबाथाय एसजों जायनि नामा जायो बेनो एकदम आनसाक्सेसफुल जाखायोलै बेन्जन बिराद नुबाय आं बिगुर एसजों साबेसे प्रधान मन्त्रि एसजों जानाय साबेसे माबा पिएम साबेसे प्रेसिडेन्ट नुदों बिगुर रावबो गैया बिगुर सलमान खान शाहरुख खानफोरखौबो नोंसोरो एसजों जादों बायदि मोनदों नामा बिसिनि सिगां नामाबो शाहरुख खान सलमान खान नङा बिसिनि सिगां माबा पाठान बिसिनि सिगां माबा महम्मद हुसेन खालाद बेफोरबायदि दङ बिनि थाखायसो माबा साक्सेस जादों नङाबा साक्सेस जायामोन बिसोरबो बिगुर एसनि नामानो एक नम्बर बेन्जरगा बिगुर एसजों नामखौनो दोननाङा बिगुर स' आं बे भिडिअखौ 14 फेब्रुवारि 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन डे खालिनो आपल'ड बानायनो नागिरदोंमोन बिगुर गार्लफ्रेन्डआनो गैया दासिमबो सिंगोलैनो दं सिख्लाफ्रा नायस'नाबा मा लेवरानो बे भिडिअखौलाय आपल'ड बानायनो मा लेवरानो आंलाय सेलेब्रेट बानायनो होननानै आपल'ड बानायाखै आं बिगुर ओरैबायदि नोंसिनि मोनसे फान फेक्ट खिथानो आङो बिगुर 16 फेब्रुवारियाव भेलेन्टाइन डेआव कन्डम फानै जा कन्डम प्रडिउस बानायग्रा कन्डम दिहुनग्रा बियो माबा बेसेबांबा क्रर 2000 क्रर 3000 क्रर मुलाम्फा जायोनो माथ्र 14 फेब्रुवारियाव 14 फेब्रुवारियाव कन्डम फाननानै ओरैबायदि लुलालायनाय फैसा मिथिदों जाबायदि हारामि बुंफबनानै दं बे दुनियायाव अनलि मा 16 फेब्रुवारियाव भेलेन्टाइन डे होनना बुङो भेलेन्टाइन डे नङा फाकिं डेसो 16 फेब्रुवारिया मा 16 लायनि 14 फेब्रुवारिया मिथिबाय बेखौनो आरो अबेबा खोनानो मोनबावदों दखानावनो कन्डमानो जोबनानै माबा प्लास्टिक इउज बानायनानै भेलेन्टाइन डे मानिदों होननानै जाबायदि बैथाला गुन्दा मानसि दं बे दुनियायाव बाब्रे स' गाइस जोंथ' टिल दायानो जिउ जोबजासिम सिंगेलैनो थाखासिगोन बेफोरखौ दुखुखौ बिख्लो सिङाव सोना दोननानै माखासे फाग्ला फाग्लिफोरनि भिडिअखौ नायनोसै स' लेट्स स्टार्ट आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा चलो भाई उठता रे बड़वे आरे भगवान बे आबौखौ जुदि बेबायदि गांसो गोरलै बेबायदि नेमखि गोरलै बेबायदि बैसो गोरलै हिनजाव मोनदोंबा जोंनाव मा खमि जानानै दंमोन जोंनाव मा खम जानानै दंमोन बिखौ महर गैयाबाबो आं बे आबौनिख्रुइ एसेबाबो साबसिन नुयो थेवबो नोंसोरो बेबायदि माबा 20 र'डआनो माबा गसंख्राङि सिदा जायि आबौखौसो लागोन आरो थेनोबाबो हे बे दुनियानो बिगुर मादार चडेट बे जा जानांगौ बेखौ जाया जा जानाङा बे जायो जाखौ मोननांगौ बेखौ मोनो जाखौ मोननाङा बेखौ मोनो हे रे देबा बिगुर फैसा दंमालाय बेबायदि आबौजों थांनांगौ नालाय 20 र'डआनो सुवाग्रा दिनाव गसंनाय नङा बेना सिदा जानाय नङा होमबाबो बेफोरबायदिजोंसो खारलांबावगोन माबा ओरैजाय रानथाबनानै दङ सेंग्राफ्रा थेवबो बिसोरखौ नायस'ना थेवबो बेफोरबायदि आबौफोरजोंसो थांगोन आरो देबा देख रही है बसरिके माबायदि मिनिग्लाबलायलायथारदों सिख्लाफ्राबो आजिखालि बिराद सालुगा मिथिखायो बे आबौना बैसोआनो साननै सानथामल'सै आयुआनो साननै सानथामल'सै होननानै बे आबौआ साननै सानथामसोनि उनावनो गोजौआव फुर बिरलांबा गासिबो सम्पथिया गावनि जाजोबसिगोन बिनि उनाव बियो मा खालामनो गोसो खालामनो हासिगोन 2 सेन्टिमिटार
8 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार बासि उनाव बे सेंग्राफोरखौ गोसो बायदि लानो हासिगोन बिराद सालु आजिखालि बिनिखायनो बिगुर बोरायफोरखौसो नागिरसै आजिखालि सिख्लाफ्राबो सम्पथि मोननायनि 18 साल की लड़की ने 75 साल के बुढ़े से शादी की बाद में लोगों ने उससे पूछा कि आपने इस बुढ़े में ऐसा क्या देखा लड़की हंसकर बोली एक मौत मुझे क्यों नहीं आ जाती है मैं ये दिन देखने से पहले राजू तलवार मर क्यों नहीं जाता है 11 जद आरोबाव सासे गांसो गोरलै बैसो गोरलै नेमखि गोरलै सिख्लाया सानथाम सानब्रैसोनि उनाव हाखराव थांनो गोनां आबौखौनो फासायनानै माबा लालायबाय माबा जालायबाय बिगुर बेनजद मेरे जे देखा नहीं जाएगा यार आई बिगुर लाबोदोलै माबा फासि नांनोसै आं दिरुं लाबो बिगुर बे थास' दंफां ना बानलु दंफां होनो बेयावनो नांनानै थैनोसै आं बिजोंबो जुदि फासि नांनानैबो थैयाबा आङो माबा खुरैसे दैयाव दै बुरजासे लानानै बेयाव बारसोमना थैनोसै आं बिगुर मेरेसे देखानि जायगा एसे बसरिगे जोंहा बेयाव माबा ना मावाफोर बायदि रानथाब जानानै दं ओरैजाय साला माबा हाखराव थांनो गोनां माबा आबौमोना इन्जयमेन्ट बानायगासिनो दं बिगुर रे नियता मेरेसे लाबो दिरुङा बिगुर लाबो दानो नांथारनोसै आं बेयावनो आंनो मालायफोरनि बायदि बयफ्रेन्ड नाङा आंनो लोंफाग्रा पार्टनारसो नांगौ आंनो लोंफाग्रा पार्टनार मोनबानो जायो सोरबा दं नामा फै जोंहा लोंनि हारसिङैसो लोंनांगासिनो दङ आङो पार्टनार गैयिनि ना मेरी बहन ऐसा मत बोलो बिगुर बे खोथाखौ खोनानांगौबा बे भिडिअखौ नुनांगौबा जेसेबां जोंनि माबा बर' समाजनि गेजेराव मदारुफोर दं गाबोन नोंनि सिथ्लायाव ज' जाहैजोबगोन बिनानाव बेबायदि खोथा दाबुं एक नाम्बार हारामि मदारुफोर दंखाथारो बेबायदि ओरैनो फ्रियावनो लेंहरलाबायखानाङा आरो आजिखालिलाय माथो जारु बयफ्रेन्ड आरो मदारुनि गेजेराव जेबो फाराग गैखाला आजिखालि साबेसे बयफ्रेन्डफोर दं सब जुमायानो लोंजोबखायो नों जुमाय लोंग्रा बयफ्रेन्ड नांगौ मदारु नांगौ एखेसो नोङो एकदम गोसो थोबाबो बयफ्रेन्डफ्राबो लोंग्रा गोजा जाजोबखाबाय मदारु गोजा जाजोबखाबाय बिनिखायनो आरो बेबायदि इनभिटेसन होलाबायनाङा सना एकदम नङाबा एरियानि गासिबो मदारुफ्रा एकदम आरो मदारुल' नङा जायफोरानोखि जुमाय लोङा बिसोरबो गाबोननिफ्राय नोंनि बे भिडिअखौ नुबा मदारु जानो सोलोंजोबगोन बिगुर बात तो सही है बेनिखायनो दा बेबायदि इनभिटेसन होलाबाय Na tola vachir me lagadi arra nagamuga ये देख रही है बहन बिगुर मोसानायानो बबेबा सासे सानै बबेबा मोनहैलायलांबाय बिगुर सेंग्राफोरनि सुइकआनो बेलेगखाथारलै बिगुर जेखियानो जाया मानो जोंनि देहा सोलेरानो जिफोर लांजोबदों जोंनि आथिं आखायानो बाइकफोर लांदों थेवबो सेंग्राफोरनो सुइक नांगौ बिगुर अडियन्सनि सिगाङाव हिर' जानानै देखायनांगौ अरायबो बिगुर सेंग्राफोरनि सुइक इज द बेस्ट बिगुर बेलेग लेभेल सासे अबेबा मोनहैबाय थेवबो डान्सखौबो फुरा बानायजोबबावदोंसो बाबरे बाब So guys, होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान भिडिअ So guys, bye bye, see you very soon in next video.